हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय दा फुं आरोना बाबुआ नै सिखारग्रोमोना ब्रासखौ लानानै बेयावसो आबैमोननियाव फुनो होनना फैखायो आरोना, साहाखौबो बिसिनावसो लोंलाङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, रावबो सिखारथ'वाखै जोंल'। जों साहा लोंग्रोनोसै आं नै सासेयाबो सिखाराखै, बाबायाबोथ' सिखारखायाखै, बाबुआ आरो बिसिनावनो। ओमफ्राय आइयाबो मोखां दासो सुदों इयो बाहेरायाव माबा माबि सिबलु सिबला सिबबाय थानानै बिस्कुटानो बायजोब्बाय नै। जोंनि खाथियाव ओइ नै शुटिं लागासिनो, बै करिश्मा ना मा होनोमोन सासे दंना, बिसोर होनदों नुग्राफोरा, आं थाङाखै आरो आं नायाखै, आं लाजियो बिदि नायनो नायाखै आं। आरो सान्दुं गोसा सानो मिस्ट्रिफोराबो दिनै दसेल' मावनानै थांबाय, दसेल' माने जोंना फायखानानि टेंकि बानायदोंमोन नालाय नि थालाय सायाव माने जाजोब्बाय, ओमफ्राय खोब्बाय आरोना, थालाय होनाय ना मा होनो सायाव बेखौ होनानै बिसोर थांबाय आरोना। ओमफ्राय दा थाबाय थानोसै ओरैनो। हेलौ गुड मर्निं, सोरांलायबाय आं नै उदै खालि खालि सोरांग्रोमोना बेखौ लोङो आरोना आमला जुसखौ, गोबाव जाबायमोन लोङैया। ओमफ्राय बिराद उदैफोरखौ मारैबा मोनबाय थादोंमोन, गेसबो जादोंमोन थिगसे। ओमफ्राय आं जे दाख्लै बरमायाव थांदोंमोन, बेयाव गोसोखांनानै आं लाबोफाबाय आरोना, आं दा लोंनो नागिरदों बेखौ। ओमफ्राय दिनैनिफ्राय बाबुमोना स्कुला खुलिसिगोन, माने आङो भिडिअफोराव बुंनायबो जायाखैमोन खोमा, बिसिना दाख्लै फरिखा जोबनायनिफ्राय बन्द' मोन्दोंमोन आरोना सप्तासे। ओमफ्राय नै दिनै खुलिसिगोन, दायो थांलायनोसैलाय स्कुलाव बाबुखौ दोनलांनो। ओमफ्राय नायलांबाय थाथ'दो नोंथांमोना भिडिअखौ। मोखांखौनो फुगारबावाखै आङो, बेखौ लोंबाथाय ओंखामबो जानो हायो। ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरोना। मा बेलेगा मालायफोरना जायोना जाया मिथिया, खिन्थु आं बेजों आंनिखौ माबाखौ बिराद मिलायनाय मोनो आरोना। बेखौ लोंबाथाय आं बिराद मोजां मोनो। ओमफ्राय आरो खिनायफोर माबाफोर क्लियार जायाबाबो, आंनाथ' जाखायो जानायालाय, क्लियार जायाबाबो बेखौ लोंबाथाय जायो आरोना। सोरबा सोरबा खोन्थायो जाग्राफोरनियाबो। ओमफ्राय आंनियाबो जेला फार्स्ट लोंजेनदोंमोन आङो सिगां सिख्लायावनो न'आव थानायाव, होनबा ओरैबायदि बेखौ लोंनाय लोगो लोगो आंना बिराद मोजां जाखादों आरोना, उदैयाव थानाय गाज्रि माबाफोरा फुरा बाहेर जाखादों आरोना। आं आन्दाज मोन्दों जेनेबा आं लोंदों नालाय। ओमफ्राय मालायफोरनियाव जायोना जाया मिथिला, बयनियावबो सोरनियावबा जायो, जायखिया खोन्थानायफोरनिया जादों। ओमफ्राय बिदिनो माबाफोरा बेफोरबायदि माबाफोरा सोरनावबा मिलायनाय मिलायैबो थायो थानायालाय, खिन्थु आं बिराद मोजां मोनो पतन्जलिनि, आं लोंबाय थायो आरो बेखौ गेजेर गेजेर। दा लोङैया गोबाव जाबायमोन, दा लोंलायबाय। ओंखारबाय बाबुखौ दोनलांनो, बाबुआ जि गोबावजोंसो सिखारदोंमोन दिनै, नै दासो साहा गाइखेर लोंबाय बियो, ओंखामखौ जाला होनबाय। थांसै ना बाबु स्कुलाव? दे थाब थाब देलायनोसै, आं देलायखांबाय, बाबुखौ देलायहोनोसै। लाय नै बाबुखौ लायनो साइकेलजों थांसैलाय होनदां, मिस्टार मोना बरमायाव थांदों मालाय। बेयाव जिरायनोसै दसे, जों न' खाथियाव गारि नेग्रा दंलायलै जिरायग्रा। मा लाबोदो बेखौ? हा? हा? गैला खोनायाखै। मा लाबोदो होनदो? जि गोसाखा सान्दुङा नै। आं फैफानाया बिखुनजो जायो, इयो न'आव थांदों नै, न'आव माबा होलांनो नागिरदों। ओमफ्राय थांबाय थानोसै, भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next video लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।